हाय लोगोफोर नै जोंहा दिनै माने मा ओंख्रि संनो नागिरदों बेखौ देखायनो नागिरदों नोंसोरनो। बे जाबाय मानिमुनि ओमफ्राय इयो जाबाय खिफि बेन्दों मैगं। बिसोर मोननैखौ सायना लाखाबाय आरोना। ओमफ्राय नैखिजाय दङ दाउ लकेल, नै दाउ बुथारना दैयाव सोमना दोनदो। ओमफ्राय बेखौनो मोननैजों संनो नागिरदों आरोना, दाउ लकेलजों खिफि बेन्दों मानामुनिजों। ओमफ्रायो मानि थाखाय संनो नागिरदों होनबा बेटानि थाखाय आरोना। नैबे बेटानि थाखाय नै बिनानावजों जोख्लोय जागासिनो। ओंखाम संग्रायावनो उन्दुना दं बिसोर बिदि। दा जि लोमजाबाय आरोना फिसाज्लाया, लोमजानानै जेबो जाखाया माने ओंखामबो जाया जेबो जाया। दिनै एसे मोजां मोननायखाय दाउ जानो होननानै बिलायदों आरो। दाउ जानो होनना बिनायखाय ओंखायनो बुथारबाय, जायोना जाया नायनोसै, संना होनोसै। ओंखामबो जाया माबो जाया हामलं जालायबाय, जै खिलाय मालाय जि खस्थ'हाय इसोर। फिसाफोरा लोमजाबाबो जारलाथार, सोर सासेखौ नायख'नो। एखिजाय फिसाजोआबो रावजोंबो थाया, फिसाज्लायाबो लोमजानाय। दिनै मोजां मोनदों इयो एसे, बिनानावजों गेलेगासिनो नै। बेयाबो माखौ खुरख'गासिनो। बिदा बिनानाव सानैबो उफाय गैया लोगोफोर, लाग्राबो गैया रावबो। खस्थ' मस्थ' देरथोंसैल' फिसा सानैया मोजाङै मोजां। बेखौनो देखायबाय आं दिनैनि ओंख्रिखौ। बाय बाय लोगोफोर।